आङो दिनै मानव गेदेर जोंनि चिफ आरो पार्टीनि हाइकमान्ड बिथांनिसिम गांसे लाइजाम हरनो नागिरदों। बे लाइजामा जागोन जे जेरावहाय जोंनाव 34% वुमेननि थाखाय रिजार्भेसन थागोन आरो देबेरगाव सिटखौ जोंनि इउपिपिएल दोलोनि थाखाय वुमेन रिजार्भेसन दोननांगौ आरो बे वुमेन रिजार्भेसन देबेरगाव सिटआवहाय आं मानव गेदेर जोंनि हाइकमान्डसिम खावलायगोना बेनो जे हाग्रामाखौ फेजेननो दिनै जोंनि रति महारतिनि गोनांथि गैया आरो देबेरगाव हाग्रामाजों दावहा नांनो थाखाय आं आंनि बिसिखौनो बिजाथि हिसाबै मोननो थाखाय जोंनि हाइकमान्डसिम खावलायनो नागिरदों। सर माब्लाबा हाग्रामा महिलारिया मिडिया सोङोब्ला बुंबाय दे फैबाय थानाय नैबे इलेक्सनाव बिपिएफआ सरकार दानो हाला इउपिपिएल सरकार दागोन होननानै बुंबाय। आं बेखौसो बुंनो नागिरदों जे हाग्रामाया आंनि अनजालि बिसि जों देबेरगाव समस्थियाव दावहा नांग्रोथों बेनि उनाव सरकारखौ दा बिथाङा गुबुन गुबुन महराव माब्लाबा थुबसियाव माब्लाबा बाइक सालायनाय बिथाङाथ' मा होनबावनो बिथांनि जा मडेल बे मडेलानो राफ एन्ड टाफ बिथांनि मडेलानो फोजोबस्रांनायसो दाखांनायनि नंखाया गतिके बिथांनि मडेलखौ बुंनानै माथो बुंबावनो सासे जक्कर टाइपनि सुबुं टक्कर मोनाखैमोन एबार आंनि बिसिया बेखौलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लानि बानजायनायाव दिनै चिरां जिल्ला आबसुनि मावख' लांगोनायावहाय जोंनि रंजालि बैसागिरिखौ फालिनायनि मुङाव 17थि फोरबो हिसाबै बिथांमोना खुंदों आरो बे फालिनाय फोरबोआवहाय बाहागो लानो मोननानै रंजानाय मोनदों जे बर' हारिखौ जौगाखांनायाव बा गोजौआव दिखांनायाव गेरेमसा महर होनायाव माहारियारि फारसे दावगानायाव बर'खौ जुदि जोङो गुबुन हारिनि सिगाङाव जौसिन मासिनि सिगाङाव दोननोब्ला साफ्रोमबो बर' फिसायानो बर' फिसा हिसाबै जिखि धोरोमावनो थायाथों मानो जिखि थासारियावनो थायाथों मानो जिखि हालामावनो थायाथों मानो बर'नि फोरबो हिसाबै बैसागुखौ फालिनांगौ बेखौ आं नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों दुलाराय बर' फिसाफोरनिसिम आंनि जानानै न'खरनि जानानै मेसेज आगोलनि समाव बैसागुखौ बेबायदि उदाङै फालिनो हायाखैमोन बर'फ्रा नाथाय दा बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव बर'फ्रा उदाङै बैसागु फालिदों बेनि बेलायाव बेफोर गासैबो साननाय हनाय आरो थासारिजों सोनारो थासारिया दिनै जोंखौ सोंदों बे समा बादायलायनाय मोनसे सम बे ग्लबेल मुगायावहाय बादायलायनायनि थाखायनो जों समखौ ओरैनो हगारनो हाया ओंखायनो मोनसे थि समनि गेजेरजों खम समनि गेजेरजोंबो गावनि माहारियारि बादखौ फोथांना लाखिनो थाखाय बैसागो फोरबोखौ बर'नि मोनसे फोरबो हिसाबै बोथोरनि मोनसे फोरबो हिसाबै फालिनायनि दुलाराय बर' फरायसा आफादा जा हाबाफारि लादों बे बाख्नायथावना आरो बर' हारिखौ गोजौआव लांगोननि बे मोनसे सिन